दा बेवहायनो खामानि मावनाय सासे जोंनिनो बर' लाइमोना माने सासे हाबा जाखानाय आइजोखौ मोजां मोननानै लानानै थाफैदोंमोन। बे आइजोखौ जोङो लांफिनसै होननानै फिसायनि आखायाव गथायनानै फिनसै। दा बियो मोजां मोननानै बे आइजोखौ लानानै फैदों। बे आइजोहा गथ' सानै दङ अलरेडि। बेनिफ्राय बियो 2 मान्थनि गथ'साखौ गारनानै फैदों। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौ बांसिन फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै हमनो हाखादों जानांगौ सासे हाबा जाखानाय आइजोखौ सासे सेंग्राया तामिलनाडुआव लानानै थांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बै हाबा जानाय आइजोआ 2 गथ' दं होननानै बुंदों। दायो बिसोरखौ कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादा संनायनि गेजेरजों नागिरनानै मोनबाय। बै आइजोखौ गावनि फिसायनो गथायनानै होगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। थ' बिथांमोना मा फोरमायदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। गिबियावनो कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन आफादनिफ्राय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो दिनैहाय मोनसे हाबाफारियाव फैदोंमोन तामिलनाडु सेलेम होननाय जायगायावहाय। जायगानि मुङा मामोनलाय बियो? फाफ्रेटिपाट्टी सेलेम, तामिलनाडुआव नोंथांमोन। बेवहाय मोनसे दाउ फार्म दंमोन आरोखि। ओरैहाय बेक साइडथिं नुहुरगोन नोंथांमोनहा। दा बेवहाय खामानि मावो आरोखि जोंनि गोबां बर' रायजो राजा बिथांमोनहा। दा बेहाय सारियाव जोंजोंनो दंफायो। दा बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो बाहाय बे फार्माव खामानि मावगासिनो दङ। दा बेवहायनो खामानि मावनाय सासे जोंनिनो बर' लाइमोना माने सासे हाबा जाखानाय आइजोखौ मोजां मोननानै लानानै थाफैदोंमोन। दा जोंनि आफादसिम KBRA जोंनि आफादसिम बिनिनो असे फिसाय सोमदोन मुसाहारिया मदद बिनायलाय जोङो दिनैहाय लकेसननि थ्रुयैहाय बे जायगासिम जों सफैनानै दिनै जोङो थि समावहाय लोगो मोनफैनाय जाबाय। दा बिनिफ्राय जोङो रायजो राजाखौ लानानै गोबां खोथा सावरायनायनि गेजेरजों जोङो थि थांखि लाबाय जे बे आइजोखौ जोङो लांफिनसै होननानै फिसायनि आखायाव गथायनानै होफिनसै होननानै। दा आङो दा लाखारनानै फैग्रानि आङो मुंखौबो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोन। लाखारनानै फैग्राया सेंग्रा 26 year old बियो मिथिसार बसुमतारी, केयार अफ बिरेन बसुमतारी, भिलेज गयबारि पिअ बाथासिपुर, ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ सनितपुर आसाम 784111 पिनक'डआ नोंथांमोन बेनिमोन आरोखि। बिनि थागिबि। दा बियो मोजां मोननानै बे आइजोखौ लानानै फैदों। बे आइजोहा गथ' सानै दङ अलरेडि। बेनिफ्राय बियो 2 मान्थनि गथ'साखौ गारनानै फैदों। 2 दाननि गथ'साखौ नागारनानै गुबुन हौवाजों मोजां मोनलायनानै खारबोदोंमोन। जोबोद दुखुनांथाव आरोखि बेफोरबायदि जाथाया। दा जों बे भिडिअखौ बानायनायनि गुबै थांखिया बेनो जे जाहाथे बेफोरबायदि जाथायफोर नेक्स्ट दाजाथों इयुन समफोरावहाय। जाहाथे जोंनि बर' माहारिनि रायजो राजा बिथांमोनहा बयबो सांग्रां जायो। जाहाथे मोजां मोनलायनायाथ' बयनावबो थायो नङा होमबा? मोजां मोनलायनायावथ' रावहाबो बुंनांगौ जेबो खोथा गैया। नाथाय बेफोरबायदि हाबा जाखानाय सोरबा फेमिलि थाखानाय गथ' गथाय गोनांखाखौ लाखारनानै फैयोबा बे मोनसे जोंनि बर' माहारिनिनो लासिं सिं जायो नङा होमबा रायजोफोर? दा बेनिखायनो जोङो दिनै बेनिफ्राय बे आइजोखौ जों लानानै थांनाय जासिगोन। बे आइजोनि मुंखौ आं फोरमायहरनि। देबि मुसाहारि 18 years old नोंथांमोन बिनि बैसोआ। दा बुंनो थाङोब्ला बैसोआ जाजोबबावाखैसोमोन। केयार अफ सोमदोन मुसाहारि, भिलेज नाम्बार 10 दैमुगुरि पिअ उल्टापानि BTC बिसमुरि FB पिअ क'क्राझार डिस्ट्रिक्ट क'क्राझार, पिनक'ड 783370 नोंथांमोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टनिमोन आरोखि। आंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खिन्थु। दा जोङो रायजोफोरनि मददजों बेहाय थानाय गासै रायजो राजाफोरनि मददजों जोङो सावरायलायनानै माखासे थांखि जों लादों। दा जोङो हौवाखौबो लांफानो सानदोंमोन बेंगलरसिम। नाथाय न'खरनि खावलायनाय आरो बेवहाय थानाय रायजोफोरनि खावलायनाय हिसाबै जोङो बे दायनिगिरि हौवासाखौ जों बेवहायनो गालांबाय। बिनिफ्राय नैबे देबि मुसाहारि जे आइजो बेखौ जोङो दिनैनि समाव लानानै थांसिगोन। बेनिफ्राय गावनिनो आंगो फिसायनि आखायाव गथायनानै होनाय जागोन। दा जोङो बेंगलराव लांनानै माखासे जेसेबांखिनि जोंनाव प्रसेस दंबावो जोङो माखासे